गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। मास मोनसे जाबाय थांखांनाय फट' सासे सिख्लानि मोखांखौ होथेनानै मैयासिम फेसबुकआव लिरगासिनो दङ। आङो नायगासिनो दङ। आं जेबो बुङाखै। मानो होनोब्ला थांखांनाय फट' सासे सिख्लानि मोखांखौ होथेदों। मानो? बे सिख्लानि मोखांखौ होथेनो गोनां जेबो गैया। बे सिख्लाखौ नोंथांमोना मिथिनो लुबैदों। बे सिख्लायाबो दिनैनि दिनाव सासे इउटुबार बाइक सालाय सालाय इउटुब बानायो। आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो दं। आरो आं बेखौनो बुंखागोन जाय मोखां होथेजादों बे सिख्लायाबो बेवहाय जेबो रागा जोंनो गोनां माबानो गोनां जेबो गैया। नाथाय बे सिख्लानि मोखांखौ मानो होथेदों मानसिफोरा? सोर होथेग्रोनानै हगारना होनाय बे फट'खौ? बेनिफ्राय आं दिनै नोंथांमोननियाव मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। फेसबुकनि बागै दिनै आङो फंबाय बिनानावमोनखौ बुंगोन ना, फंबायमोन बिनानावमोन, मोजां गोरों मानसि जानो हायाब्ला फरायनो हायाब्ला दिनैनि दिनाव फैनो गोनां समाव नोंसोरो सहसाव साख्रि मोननाय नङा, गोबां गोब्राब जागोन होनना बुंगोन ना। अब्लाबो आंखौ गोबां गथ'फोरा गाज्रि मोनगोन। मानो बिब्दि बुंबाय थायो बेयो? 10,000 जोनाव सासेल' मोननो हागौ। दिनैनि दिनाव बिब्दि बुंब्लाबो आंखौ गोबां मानसिफोरा गाज्रि मोनो। कुइसना बेनो फंबाय आरो बिनानावमोन आरो नोंथांमोन, फेसबुकआव सोरबा गोरोंथार मानसिया साख्रि मावो, जब मावो, जोबोर गोरों मानसि बियो। बे सोरबा सिख्लानि थांखांनाय फट'फोरखौ लाबोनानै फेसबुकआव लिरना होगोन ना? बेनियाव लाजिनाय थानाय नङाना? आं सानो सोरबा गोरोंथार मानसिया, साख्रि मावलायनाय गोरों गोरों मानसिफोरा फेसबुकआव सोरनिबा फट'फोरखौ लाबोनानै मालाबाबो लिरना होआ खोमा। फंबायमोन आरो बिनानावमोन, नोंथांमोना गुबुननि फट'खौ लाना फैनो माबायदि मोनो? थांखांनाय फट'फोरखौ माबायदि मोनगोन नोंसोरो? गावखौनो नायलाय, गावखौनो नाय नोङो। नोंनि फेसबुकआव गुबुनखौ लाना फैनानै नोंदि लिरगोन, नों माबायदि मोनगोन? गावखौनो सानना नायलाय। नों मोजां लिरगोन ना गाज्रि लिरगोन? नों माबायदि मोनगोन? बेबो थांखांनाय। आरो लिरोब्लाबो आं गैयि बेनि फट' फेसबुकआव बेसेबांबा दङ मोजां मोजां, बेखौ लाबोनानै बियो जोबोर समायनामोन गोदो, बिब्दिबोथ' लिरजायो आं गैयिखौ। नाथाय आं थानायखौसो मानो लाबो? रिजोना मा? बेनि काहानिया मा? बेनि सिङाव मा काहानि दङ? नोंथांमोना मिथिनो लुबैदों? जों सानै थायोब्ला थांखांनाय फट'खौब्लाबो लाबोनानै लिरना फैयो। बेनि काहानिया मा? फंबाय आरो बिनानावमोन आरो नोंथांमोन, दे बुं। नोंसोरो सोरनिबा फट'खौ लिरना होगोन ना फेसबुकआव गावखौनो लासिं सिंनो? गावखौनो नोंसोर माबायदि मोनगोन? सैथो बाथ्राखौ आं सोंगोन ना, गोबां मानसिया आंखौ दा गाज्रि मोनो। आं पइन्ट टु पइन्ट टपिक बानायगोन ना, पइन्ट टु पइन्ट आं बाथ्राखौ बुंगोन ना, डिटेल्सखौ लानानै ओरैबायदि गाज्रि मोनो मानसिफोरा। दा काहानिया मा? बारे बारे फट' लाबोफिनबाय थानाय काहानियानो जाहैबाय, आं दा बुंगासिनो दंना जुलि जानोसै, संसार जानोसै, गोबां आंखौ गाज्रि मोनग्रा मानसिफोर दङ। जेरैखि जाया जेम्सनि लाइफखौ बरबाद खालामनाय। सोरबा जेम्सजों जुलि जानो नागिरदोंब्ला, सोरबा जेम्सजों हाबा जानो नागिरदोंब्ला, बैफोर फट'खौ नुनानै जाहाथे बै मानसिया जेम्सनिफ्राय गोजान जायो। आरो जाय सिख्लाया जेम्सजों हाबा जागोन बैसोरनि न'खरनि भागि बंस गासैबो जेम्सनिफ्राय गोजान खालामो। टारगेट। नङाब्ला जों सानैनि मोखांखौ दोननानै बे सासे सिख्लानि मोखांखौ खोबथेनो गोनां जेबो गैया। बै सिख्लायाबो सिनाय जाफानायाव बेवहाय जेबो गैया। आं सानो जेब्ला बे सिख्लाया, आं गोसोआव दङ, बे सिख्लाया जोंनि सेराव फैनानै फट' खेबदोंमोन। आं सानो बे सिख्लाया बै समाव फेसबुकफोराव होदोंमोन खोमा जोंखौ लोगो मोनदों होननानै। नाथाय बे फट'खौनो सोरबाया लाना फैनानै मा खालामदो? बेनि मोखांखौ होथेना होबाय। बे फट'आ आंनि मबाइलावबो गैयामोन, बेनि मबाइलावबो गैयामोन। नाथाय जायनो खेबग्रा बेनियाव फेसबुकफोराव थानो हागौमोन। आं बेखौ गाज्रि बुङा। आरो जों साथामनि मोखाङा ओंखारलांबाबो आं बेखौ गाज्रि बुङा। आं जेबो बुङा बेखौ। आरो बेनि मोखांखौ सोरबाया होथेना हगारदों, आं बेखौबो बे मानसिखौ जेबो गाज्रि बुङा। आरो बेबो गाज्रि साननांगौ जेबो गैया बेवहाय। नाथाय बेनि काहानिया बेनो,
आं दा जुलि जासिगोन होनदो जेरैखि जाया माने आंजों गोबां सिङाव गाज्रि मानसि दङ आंखौ जेरैखि जाया बेनि संसार जानाय बेनि लाइफआव माने आंखौ माने बरबाद खालामनाय माने जुलि जायोब्लाबो बैफोरबायदि फट'फोरखौ नुनानै बैफोरबायदि माबाखौ नुनानै बेनि मोजां मोननाय बा बेजों हाबा जानो गोनाङा जाहाथे साइड जायो बेफोरबायदि टारगेट लानानै आंनि सायाव थांखांनाय फट'खौनो सोरनिखौबा मोखां होथेलायनानै शेयार खालामदो बे बाथ्राया नंगौना नङा नोंथांमोनानो सानना नाय जोङो फंबाय बिनानावमोन आरो नोंथांमोन जोङो दा 20 जननि गेजेराव सासेया सिखाव खावगोन ना बे सिखावखौ जों बोरै हमनांगौ ओरैनो मिथियो बे 20 जन आरो 10 जननि गेजेराव सिखाव खावग्रा सासे थागोन ना बे 20 जन आरो 10 जननि गेजेराव सोरबा सिखावा माबायदि जानो मिथिगोन ना गावखौ सिखाव नङि बायदि बिराद मोजां देखायगोन बे जेन आं सिखावानो नङा बेनाव गिनायबो थानाय नङा बिराद मोजां देखायनो नाजागोन बियो बेनिफ्राय सोरबाया मा जागोन सिखाव खावग्राया रियेलावनो बेनि गोसोआ थुब गिगोन मोननै रोखोमनि जागोन आरो दंबायो आं गासैखौबो खोन्थाजोबला नोंसोरनो सोरबाया गिनानैबो थब मोनगोन सोरबाया आरो गिनायखौ गारजोबनानै बिराद मोजां देखायनो नाजागोन बेवहायबो जोङो सासे सिखावखौ ओरैनो डाइरेक्ट जोङो हमनो हायो बेनिफ्राय जोङो दसे उनाव बेखौ जोङो गावनो खोन्थाना लागोन जों सिखावखौ ओरैनो हमनो हायो मानसिनि सेहेराखौ नायनानै ओरैनो हमनो हायो सोर मा खालामनो नागिरदों बारे मैया लासै फेसबुकाव लिरनानै होदों गेमफ्रिया गोदो उन्दैयाव समायनाथारमोन गुदिया समायनामोन आरो बेनि गोदोनि सिंगेल फट'फोरबो दंसोयो बैखौ मानो होआ बे जोंनि डाबलखौसो मानो होयो आसरित आरो गावबा गावनो नोंसोरो माबायदि मोनो बेफोरबायदि नोंनि फेसबुकाव गुबुनखौ लाना फैना लिरना होनो ना फेसबुकाव गोबां फैसा मोनदों दिनैनि दिनाव आंहाथ' फेसबुकबो गैया नाथाय फेसबुक नायग्रा आंनि लोगो गोबां दङ सिंगेलखौबो हो बरियानो आङो जाय मैया लिरना होबावदों आं बेखौबो गाज्रि मोना आं आसरितसो मोनदों बेफोरबायदिनो आंनि लाइफआव माने आंनि संसार जानायाव गोबां मानसिफोरा जाहाथे प्रब्लेम जायो जाहाथे जेम्सखौ जोङो मिनिनो मोनो जेम्सआ गोबां दादागिरि उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बुजायनायजों लोगोसे बिराद दादागिरि बियो गोबां देखायो बियो बेखौ जोङो जेरैखि जाया खालायनांगौ गादबनांगौ बेफोरबायदि गोबां उनाव दङ बैसोरनो बेफोरबायदि आंखौ माने बानायगासिनो दङ बे सिख्लाया सोरो मिथिबायना जियारानि इउटुबार बे मोखां खोबथे जानाया आं सानो बेनि फेसबुकाव गैयामोन खोमा नाथाय बबावबा दङमोन खोमा सोरबाया मोनदोंबो जानो हागौ मोनखांनायनि उनाव बेनि मोखांखौ खोबथेनानै हगारना दोन बेनि गोरोन्थि गैया आङो जियारानिखौ जेबो गोरोन्थि होननानै बुङा मानो होनोब्ला फट' नाथाय मानसिफोरादि बेनि मोखांखौ खोबथेदो जाय फार्स्ट सासे हगारना होदो खोबथेदो बेखौसो सानदों खोबथेना होनाय लोगो बे फट'खौ गोबां मानसियानो फेसबुकाव होगासिनो दङ दासिमबो होगासिनो दङ आसरित मिनिथाव बाथ्रा बे जियारानिनि मोखांखौलाय खोबथेनो लागालाय मा दङ देलाय आंथ' मिथिखाथारगौ बे जियारानिया मोनसे जायगायाव लोगो मोननानै फट' खेबदोंमोन गावजों जों सानै साथाम जाबाय ग्रुप फट' खेबनानै लांदोंमोन बेयो बथय बेयो गोदो फेसबुकफोराव होदोंमोन खोमा ना होआखैबो जानो हागौ अब्ला बेनि मोखांखौ खोबथेनानै जों सानैखौ होना होदों प्रुफ दङ आंनाव सब प्रुफ थाजोबो गोबां मानसिफोरा मा सानदों मिथिया आंनि सायाव अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द